थाव होबाय बिदिनो बारा होबावला सिम्पोल साइज होनोसै थावाथ' दुंबाय थाव दुंबाय संख्रि होबाय संख्रि होनानै एसे खोबहाबसै हा खोबनानै होबाय मा होनो बोरो मा गुरि बेलाय मानो नांगौ आं मोनथिया जानला मोनला सिखांलाबायदों अन्नानै साबसक्राइब खालाम होनदो अन्नानै साबसक्राइब खालाम गावनि दै बिराद ओंखारबाय गावनि दै रानाखै दाबो बे रानबाथाय एवथ्रम हालदै संख्रि बानलु होनोसै आराम एसे राननांगौ बियो बारा एरजाया माबायो गेब्लेयो बांद्राय एरबा बे रानग्रोथोंसै मोजाङै नायनानै लाखा हालदै होनोसै सोलोंनानै ला सिखर सुग्रा हालदै होबायना हालदै होनानै दाना ओइ बानलुआ होजोबसैलै होबाय एसे खोबसै मोनामैनो ओमफ्राय दसे थानानै माबानोसै बेरलायलायबाय बेरदेरजागोन एसे फावसै बरिया जाथ'बायलै हालदैखौ एसे होबावनोसै नामा जाबाय जानायालाय हालदैया एसे हालदै बनसो अरा एसे बांद्रायबाय थोड़ा सा हल्दी देना पड़ेगा थोड़ा सा हल्दी दे दिया उसके बाद उसको थोड़ा से मिक्सअप करेगा बिदि मिक्सअप खालामखांनायनि उनाव दै होनोसै एसे उथ्रुमावनानै दै होनोसै फोरानसै थेब थेब होनलायनाय एवसै ओमफ्राय जानोसै स्टार्ट इटिं होनदों नामा दै होनोसै दै होबाय लोमजासेल' होनोसै एसेल' 10 थाखानि गेलेना मोननायसै 10 थाखानि हांसोआसो 20 थाखामोन बेयाव थैदों थैनायाबो 400 थाखा थैनानैसो मानै मोनदों दाउजों हांसोआ गाबोन जानोसै आरो लामायाव अमा नुना अमा बायनानै लाबोबावबाय अमाजों खुमब्राजों जानो होननानै जानायावनो जानोलै सिन्था गैया
मेजेमसोलै बियो रानला बेनो जाबाय फोमोनसै एसे माबा खालामनानै फोमोनबाय मोनबाय जाजाबाय स' बेयावनो फोजोबनोसै भिडिअखौ अननानै साबस्क्राइब खालाम बेल बटनखौ थुनानै हो साबस्क्राइब आरो बेल बटनखौ थुनो दाबाव लोगोसे लाइक शेयार खालामनो मालाबाबो दाबाव थ' गाइस बेयावनो जोब्बाय दाउ बेदर ओंख्रिया फाइनालि मोनबाय अमाजों खुमब्राजों दाउ